Hello everyone, welcome back to our channel. नोंथांमोन बयखौबो जोंनि चेनेलाव आरो खेबसेबाव बरायहरनाय थाबाय। नोंथांमोन बयखौबो मागोनि गाहाम हामलायनाय जासिहरबाय। आसा खालामो नोंथांमोना मोजाङैनो दङ, आंबो मोजाङैनो दङ। दिनैनि बे ब्लगखौ लाबोनायनि गुबै खारना जाबाय माने नोंथांमोना जाय जोंनि भिडिअखौ आगोलनिफ्रायनो नायो बिसोर मिथिखागौ जे जोंनि आबौआ मामोन सोरमोन। दा जिखुनु जाया माने आं खोन्थाबावसै जोंनि आबौआ जाहैबाय बर'नि सल'मानि सम्राट होननानै मिथिनाय जायो आरोना सहित्यरन्जन मोसाहारि। खिन्थु आङो दिनै आबौनि बादै जेबो बुंनो सानाखै आरो। दिनैनि बे ब्लगखौ लाबोनायनि गुबै खारना जाहैबाय आंनिनो असे बिहाव बे बाबानि बादैसो आङो लाबोनो सानदों आरोना। दा नोंथांमोना रावबो मिथिया बाबानि बादै जेन'बा आंनि बिहावनि बादै, ओमफ्राय जिखुनु जाया आङो बिथांनि बादै आं खोन्थालांनोसै। दा बाबानि नामानो जाहैबाय डक्टर सुनिल फुकन बसुमतारी, ओमफ्राय बिथांखौ जेन'बा बाबाखौ सासे राइटार बा अथर हिसाबै मिथिनाय जायो आरो बाबायाबो। नोंथांमोनाथ' बयबो मिथिखागौ जे 2003 मायथाइयाव जोंनि बर' थुनलाइया साहित्य एकाडेमियाव गनायथि मोनदोंमोन आरो बेजों लोगोसे बर' रावाबो भारत संबिजिरनि 90थि फारिलाइयाव थिसनजादोंमोन आरो। दा बिनि उनावनो 2004 मायथाइयाव साहित्य एकाडेमिया माने बर' रावखौ फार्स्ट टाइम कलकातायावहाय मोनसे सावरायमेल लाखिदोंमोन आरो। दा बेयावहाय जोंनि बाबायानो जेन'बा आंनि बिहावानो फार्स्ट बर'नि जानानै बियो माने बिनि सिगां सोरबा होदोंबो जानो हागौ, खिन्थु मिथिनायाव आरोना मिथिनायाव आंनि बे बिहावानो बिनो फार्स्ट बर' खन्थाइ आवरायजेनदोंमोन आरो बे 9 शेड्युलावहाय हाबनायनि उनाव आरो 2004 मायथाइयाव। बाबाया जोंना 2008आवहाय पयट्रिनि सायाव बियो PhD खालामदोंमन। बिनि उनावनो बाबाया गाव डक्टरेट बिमुंखौ मोननो हादोंमोन आरो। बिनि थाखायनो बाबाखौ दा बयबो डक्टर सुनिल फुकन बसुमतारी होननानै मिथिनाय जायो। दा बेजों लोगोसे जोंनि बाबायाहाय एवार्डबो मोनदों। बेफोर जाहैबाय सोमेश्वरी ब्रह्म एकाडेमि एवार्ड, बेखौ 2010आव मोननो हादोंमोन, आरो बेजों लोगोसे नीलकमल ब्रह्म शर्ट स्ट'री एवार्ड, बेखौबो 2010आव मोननो हादोंमोन। दा जिखुनु जाया बाबानि जानाखि टटेल लिरनाय बियो टटेल 24निफ्रायबो बांसिन लिरबाय बियो। दा बिनि गेजेरावनो खन्थाइ बिजाबबो दिहुनदोंमोन। दा बेफोरो गासिबो 11था जाबाय आरो खन्थाइ बिजाबा बाबा दिहुननाया। जेन'बा दहाय सिगाङावसो बुंबाय आं एवार्डबो मोनदोंमोन होननानै बाबाया। दा बे एवार्डफोरनि गेजेराव आं जास्ट मोननैनिल' नाम होदों, बाट बिनि अनगायैबो गोबां एवार्ड मोनबावदों आरोना दंबावो। दा बेखौ आङो मख'बाय थाला। दा नोंथांमोनाहाय माखासे बाबानि लिरबिदाङावहाय नुनो मोनगोन आरो जेनेबा बिथांनि सोमोन्दै मा लिरबावदों, मा खामानि मावबावदोंमोन हारिनि सोमोन्दै। दिनै बे भिडिअखौ मानि थाखाय लाबोदों होनोबा बाबायानो बे साहित्य एकाडेमि आं दहाय खोन्थादोंमोन ना 2004आवहाय फार्स्ट बर' खन्थाइ आवरायदोंमोन होननानै। जेन'बा बर' रावा 8 शेड्युलाव हाबखांनायनि उनाव दा दिनैबो बाबायाहायनो बेनि साहित्य एकाडेमिनि बानजायनायाव मोनसे टपिकनि सायावहाय माने अनलि बेयो बर' आरो संस्कृत बे मोननै रावजों बिसोरो खन्थाइ नङाबा शर्ट स्ट'रि रिडिं खालामनांगौमोन। ओमफ्राय बिनि टपिकआनो जाहैबाय, आं नायनानै खिन्थानोसै, बिनि टपिकआ जाहैबाय बाल साहित्यनि आरो पयट्रि एन्ड शर्ट स्ट'रि रिडिं इन बड' एन्ड संस्कृत। दा बेखौहाय साहित्य एकाडेमिया खुंदोंमन आरोना। दा बेयावहाय बाबाया अनलाइनै गाव खन्थाइ आवरायहरदोंमोन आरो। दा बेखौनो आङो नोंथांमोननि सिगाङाव एसे सर्ट माने भिडिअ खेबना लाखिदोंमोन नालाय एस ए मेम'रिज। स' बेखौ आङो नोंथांमोननि थाखाय आङो देखायनो नागिरदों। दा नोंथांमोना जुदि इन्टारेस्टेड बा बाबानि खन्थाइ आवरायनायखौ खोनासंनो हागोन। Thank you very much. Good evening all. आदरणीय यहाँ जुड़े हुए सभी प्रतिष्ठित प्राप्त साहित्यकार को धन्यवाद देना चाहता हूँ। विशेष रूप से साहित्य एकेडमी ओर से जुड़े हुए सभी सम्मानपूर्ण व्यक्तियों को मेरा प्यार भरा नमस्कार। I am very happy to be part of this reading program, and I would like to share a few words before reading my poetry. I was very happy that today Sahitya Akademi was involved in this reading program, and happily I would like to share my memories. In 2004, I was invited by Sahitya Akademi to read out my poetry in Calcutta itself, and this program was also very much beautifully organized here in Kolkata, and yeah, I was the first person to represent the Bodo community to read in Sahitya Akademi. So today again, the Sahitya Akademi gives me this opportunity. Really, I am thankful to Sahitya Akademi for giving this opportunity. I am really representing the Bodo poetry from Bodo community again from Assam, and my first poem is
गौरांग हवार थू सिगां, that means गौरांग खती आगे बढ़ो। तो मैं इसको इंग्लिश में अनुवाद करके आप लोग को सुनाऊंगा बाद में पहले मैं ये बोडो में पढ़ के सुनाता हूँ। उनथिं दा नायफिन आंबो दं नोंजों लोगोआव लोरगिया हम गोरा आखाइजों दिनै आलिंगननि सोदोब रिंखांगोन अख्रां आरो लैथोनि बिखायाव गोमखांगोन सोरगिदिं हाजो हायेनाव नोंजों आंबो दंफायो आवरायगोन जेराव दावगा आरो दावगा उनथिं दा नायफिनथार सांग्रेमा नुगोन मोग्रेमगोन लामाखौ आन्दायनांगोन गौरां हावार नोंजों आंबो दं बे हावारनिफ्राय बै हावारसिम दावखो आरो दावखो गोजा गरायनि लागामखौ जयैनो बोगदावगोन सानैबो गोबां सिमांफ्रा फिथाइ थायगोन गोबां फिथाइफ्रा सिमां जागोन सेवलांगोन गोबां सेवनाय फिथाइफ्राबो रज'फिनगोन बे हावारखौ फारिफिन सोमखोर महर होगोन गौरां हावार थू सिगां। मैं इसका अनुवाद जो है इंग्लिश में पढ़ के सुनाता हूँ। या गौरांग वैली go ahead don't look back I too am along with you grasp the earth with firm hands today the embrace words will echo in the hearts of ether and sea will resonate around landscape and hills with my company in your chorus go ahead march ahead never look back lest encounter the fits and dizziness only to derail the path of destination Gaurang Valley march ahead I too am along with you from this to that dell together march along and along I too drag hold the rein of red horse manifold dreams will bear fruits manifold fruits become dream and rotten manifold rotten fruits will grow again to re-enliven the dell into lost valley गौरांग वैली go ahead ये मेरा फर्स्ट कविता था। मासे भूत और आंग ये भूत प्रेतात्मा के लेके मैं कविता लिखा है। तो दिस वन इज लाइक दिस इन बोडो फर्स्ट थांनाय मोनायाव सासे बुहुदा सिमाव आंखौ लोगो हमफैदोंमोन बेयो आंनाव गंसे उदां अख्रां बिदों आं बुंदोंमोन आंहा न'आनो गैया माब्रै अख्रां थानो अब्ला बियो फिनो मिनि मिनि नोंसोर मुनुसमैया बिराद थगायसुला गैयाल' बुङो नोंनियाव मा दं जों मिथिगौथ' नाथाय जों मिथिब्लाबो नुब्लाबो जेबो उदायला मानोना जों बुहुदसो बे समावनो आं सिरि मोनो आरो सिमांखौ फारि फारि गोसोखाङो। In English it goes like this last night in the dream one said भूत जो है ghost approached me he besought one open firmament from me that means sky firmament I replied I didn't have even a house how walking is possible walking again I am using in place of sky then he replied with smiling you people are quite deceitful always deny everything we know whether you do have or not but we can hardly do anything though we have either known or behold it for we are now sets only then I wake from the slumber and started recalling my dream episodes so yeah I'm going to read out now Gama Pila ke leke so we are actually Bodo people from Northeast India belong to racially Indo-Mongolian and linguistically Sino-Tibetan as our renowned scholars say and they have also
written lot of history on us. So we people are slight look like Indo people Indo Indo Mongol जैसे कि पीला रंग का जो है वो पीला रंग होता है क्या सर जो हम लोग का दिल में वो सब बसते हैं लेकिन पीला के लेके ये सिंबल के लेके हमारा जाति का जो हेरिटेज ट्रेडिशन कल्चर इसको मैं थोड़ा एक्सप्रेस करने के लिए चाह रहा हूँ तो दिस पोएम लाइक दिस इन बोडो फर्स्ट गोमो होननाय मोनसे सोदोब दं पीला गोमो सोदोबनि थाखाय गोमो नङा गाबनि थाखायबो गोमो नङा गोमो जानायनि थाखायबो गोमो नङा गोमोआ मोनसे गोमो जिराद गोमोआ थायो गोमोआव बेखौ गोमोजोंसो गोमो नुयो गोमोनि थाखाय गोमो नङा गोमो होननाय मोनसे सोदोब दं जेराव गोमोनि मोनदांथि दं There is a word being called yellow not yellow for being a word not even yellow for being a color not yellow for being yellowish either yellow is yellow object yellow exists in yellow yellow is seen by yellow only not yellow for being yellow either there is a word being called yellow where there is a feelings of yellow only this is something about our community that means we look like yellows and something like that the Indo-Mongolic color so this is something feelings thank you sir नोंथांमोना नायनो हागोन बेनोमोन बाबाया बे थिसिसखौ लिरनानैनो 2007 आव साबमिट खालामदोंमोन आरो 2008 आव बिनिफ्राय डक्टरेट बिमुंखौ मोनबाय दा बे थिसिसखौ लिरनानैनो बाबाया डक्टरेट बिमुं मोनदों दा बिनि उनाव नैबे खन्थाइनि बिखायाव बेजों लोगोसे नै गासिबो बेफोरखौ फारि फारि लिरजोबदोंमोन आरो माने बे लेखाफ्रा गोदोनिनो कालेक्सन जोबमोन गाव लिरनायखौ दोनजोबदोंमोन आरो नै बिसोर साखनद्रा बे गासिबो गाव लिरजोबनाय नोंथांमोना नायनो हागोन जाय जाय लेखाखौ फरायनो मोजां मोनो आरो जाय जाय फरायखांबाय नोंथांमोना अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय आरो ना आं नै बांद्रायबो खोन्थाजोबनो हायासै माखासेया बेफोरनो आरो दंबावोमोन दंनाया खिन्थु देखायजोबनो हाला आरो माखासे बुकफोराबो गैया जायो आरो ना बे गासिबो दा नैबेयावहाय दारेब बेखौ रिसेन्टलि बानायदों आरो दा बेयाव नोंथांमोना जाय जाय नायो बे नुजोबगोन बाबानि सार्टिफिकेटफोरखौ आरो मा मोनदोंमोन नैबे माखासे बुहुत नैबे जाहैबाय इन्टारनेसनेलनिमोन बियो दा नै बिसोरखौबो गोबां खन्थाइ लिरनानै हरदोंमोन आरो बाबाया दा बेयाव मेरला गावनिनो सार्टिफिकेटफोरखौ बेयावहाय सेबखांनानै होनाय जादों आरो नोंथांमोना नायनो हागोन नैबाहाय दा बेफोरबायदि सार्टिफिकेटखौ बाबाया मोनदों आरो दा बेयावहाय बे जुदि दारेब नोंथांमोना फरायोबा बे खन्थाइखौ बेयावहाय नुजोबगोन आरो बाबानि लिरनायफोरखौ दा बेजों लोगोसेनो नैबेयो फावथाय थुनलाइ होननाय बिजाब बेयो माने बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि जानाखि मास्टार डिग्रिनि सिलेबास दंमोन बेयावहाय रेफारेन्स होदोंमोन आरो बाबानि बे बुकखौ बे गोदोनिनो फार्स्ट इडिशनमोन बियो दा नैबे गोजाम कभार आरो फार्स्ट इडिशननि कभारा बिदि ओमफ्राय नैबे गोदान दा रिसेन्ट बानायनाय दा बेखौ इउज जागासिनो दङ नैबे गोजामा गैला दा बेखौहाय रेफारेन्सआवहायनो जेन'बा जाय जाय मास्टार डिग्रि खालामगासिनो दङ बर' डिपार्टमेन्टनि आन्डाराव बे रेफारेन्सआव होदों नालाय दा नोंथांमोना बेखौ हायोबा बायनानै फरायनो हागोन आरो बे बुकखौ दा नैबे बुकआबो इन्टारनेसनेल दिहुननायमोन आरो ना दा बिनि गेजेराव गोबांनो इन्टारनेसनेल जाय जाय पयट्रिफोर माने खन्थाइ लिरनो मोजां मोनो दा बिथांमोननि ज' दंजोबो आरो दा बिनि गेजेरावहाय बाबानि खन्थाइ नैबेलाय नायनो हागोन नोंथाङा बाबायाबो गावनि गांथाम खन्थाइखौ लिरनानै हरदोंमोन आरो पेज नम्बर 59 दा र' नोंथांमोननि देखायनो आङो 59 पेज नाम्बारनिफ्राय नैबे बाबानिमोन ओमफ्रायो बेयावहायनो खन्थाइ माखासेफोर लिरना हरदों आरो बेयो मोनथाम दा बेबो सेबखांजानायमोन दा जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच आरो जाय जाय नोंथांमोना खन्थाइ बा जेन'बा सर्ट स्ट'रियानो जा नभेलानो जा जाय जाय बर'नि लिरनो मोजां मोनो दा कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरबानो जाबाय माने बेफोरबायदि लिरदावसो माने बाबानि बियो प्रफेसन गाव मोजां मोनो आरो बिदि लिरनो खिन्थु बाबाया जे बे पयट्रि बे फुल टाइम बिनि खामानिया बेनो बे नङा बाबाना एक्सट्रा जब दङ खिन्थु बिनि गेजेरावबो बाबाया माने टाइम दिहुननानै बिराद खस्थ'यै बे खामानिखौ मावो आरो लिरगासिनो थायो सानफ्रामबो बिराद फरायो आरो दा नोंथांमोननो आङो बाबानि माखासे कालेक्सन बुक्सफोरखौ देखायनो थांगासिनो दङ बिराद बुरजा माने बे गावल' लिरो नङा मालायनिखौबो बिराद फरायो आरो
नै बिसोरनो बाबानि कालेक्शन्सफोर बुक बिराद बुरजा फरायदों नै बिसोरो दंजोबो आरो माखासे दंबावोमोन बेखौहाय आलदा रुमाव दोनबाय आरो जुथुमनानै माने जायगाबो गैया नालाय आरो बिनि सायावहाय जोंना हाबानि थाखाय बिराद जायगाबो नांगौ जादोंमोन दा बिनि थाखायनो माखासेखौ आलदा रुमाव दोनबाय आरो नै बेफोरो आं बेखौ गांफा गांफा देखायोबा नोंथांमोननो बिराद टाइम लागोन ओंखायनो आं देखायबाय थाला बेफोरखौ जास्ट बाबानि माखासे कालेक्शन्सफोरखौल' देखायबाय आङो नै गोजौआवबो दङ बिराद बुरजा दा आरो फिन खेबसेबाव जोंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच साबायखर जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नायनानै एन्जय खालामदों बाय बाय